Lalu sing sem sem. Lalu sing khom nay. Expert comedy khom nay. Governor hi hi. Governor hi hi. Governor of Assam hi hi. Chief Minister hi hi. Education Minister hi hi. Education Minister khom nay. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want justice. We want justice. Lalu Singh Murdabad. Lalu Singh Murdabad. Lalu Singh Hoshiar. Lalu Singh Hoshiar. Lalu Singh go back. Lalu Singh go back. Go back, Lalu Singh. Go back, Lalu Singh. Get out, Lalu Singh. Get out, Lalu Singh. Lalu Singh Murdabad. Lalu Singh hi hi. Lalu Singh Murdabad. Lalu Singh Hoshiar. Lalu Singh khom nay. Expert comedy khom nay. Kaapke Lalu Singh Murdabad. Kaapke Lalu Singh ko arrest karo. Lalu Singh ko arrest karo. Lalu Singh ko jail house. Lalu Singh ko jail house. Jail house apna deng diraya. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar. Berkhar apna deng diraya. Berkhar apna deng diraya. Lalu Singh kham nay. Lalu Singh kham ho gaya. Lalu Singh kham ho gaya. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko jail house. Lalu Singh ko arrest karo. Attention governor. Attention governor. No justice, no rest. We want justice. We want justice. No justice, no rest. Lalu Singh sem sem. Lalu Singh sem sem. Lalu Singh corrupted. Lalu Singh corrupted. Pro Lalu Singh Murdabad. Lalu Singh Murdabad. Kaapke Lalu Singh go back. Kaapke Lalu Singh go back. Lalu Singh Portunke. Lalu Singh Portunke. Lalu Singh 120. Lalu Singh kham nay. Lalu Singh kham nay. Lalu Singh ko arrest karo. Lalu Singh ko jail house. Jail house apna deng diraya. Jail house apna deng diraya. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar. Bodohnya Mulu Soलोंसाफोरनि ko रैखा खालाम. फरायसाफोरनि इयुनखौ रैखा खालाम. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh gaklogrā. Lalu Singh gaklogrā. Gaklogrā Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar apa deng diraya. Lalu Singh ko berkhar apa deng diraya. Lalu Singh go back. Lalu Singh get out. Lalu Singh get out. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar apa deng diraya. Lalu Singh ko berkhar apa deng diraya. Lalu Singh ko berkhar. Bodohnya Mulu Soलोंसाफोरनि ko rैखा खालाम. Lalu Singh ko berkhar. फरायसाफोरनि इयुनखौ रैखा खालाम. ओंखारबो ओंखारबो. फरायसाफोरा ओंखारबो. Bodohnya Mulu Soलोंसाफोरनि ko rैखा खालाम. Lalu Singh ko berkhar. Lalu Singh ko berkhar. Attention governor.
Attention Himanta Biswa Sharma. Attention CM. Lalu Singh Murdabad. Remove Lalu Singh. Immediate remove Lalu Singh. We want justice. We want justice. No justice, no rest. Lalu Singh को berkar. Lalu Singh को berkar apa jengjeraya? Lalu Singh को berkar. Faraja untuk mereka kalam. Lalu Singh को berkar. Bodoh mulut selesai को mereka kalam. Lalu Singh को jelausa. Lalu Singh Murdabad. Lalu Singh को ekor. Lalu Singh kapet. Kapet Lalu Singh go back. Kapet Lalu Singh cem. Kapet Lalu Singh cem. We want justice. We want justice. No justice, no rest. जोंनो नांगौ थार बिजिरनाय। जोंनो नांगौ थार बिजिरनाय। थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया। थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया। जाख्लबग्रा Lalu Singh को बोखार। जाख्लबग्रा Lalu Singh को बोखार। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ रैखा खालाम। जाख्लबग्रा Lalu Singh को बोखार। फरायसाफोरनि इयुनखौ रैखा खालाम। जाख्लबग्रा Lalu Singh को बोखार। फरायसानि इयुनखौ रैखा खालाम। जाख्लबग्रा Lalu Singh को बोखार। Lalu Singh को बोखाराबा जों जिराया। Lalu Singh को जेलावसो। जेलावसोब्ला जों जिराया। Lalu Singh को बोखार। बोखाराब्ला जों जिराया। जाख्लबग्रा Lalu Singh को बोखार। बोखाराब्ला जों जिराया। Lalu Singh जाख्लबग्रा। Lalu Singh थैसुला। Lalu Singh थैसुला। Lalu Singh जाख्लबग्रा। Abang mana Lalu Singh Murdabad. Abang mana Lalu Singh Murdabad. Lalu Singh cem. Lalu Singh go back. Lalu Singh go back. Ini mulai Faraisa Afada Kalau somniफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बिसि लाइफां Lalu Singh नि दुर्नीतिनि हेंथायै दा दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव हेंथा रां जाख'नाय आरो दिनै जोंनि फरायसालिमाफ्राव सम बायदियै रिजाल्ट होयैनि सम आरो थिग समाव टेक्सटबुक जगायनानै होनो हायैनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों दिनै फिन बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय जोङो धरना खालामबोबाय थादों। नाथाय दिनैसिमहालागै दिनै आसामनि गभर्नर बिथाङा दिनैसिम जोंनि आन्दोलनखौ खोनासङाखै। आसामनि चिफ मिनिस्टार दिनैसिमबो दिनै जोंनि आन्दोलनखौ गुरुत्व होनायखौ जोङो नुवाखै। आरो दिनै जोङो खावलायगोन बिटिआरनि सिएम बिथाङाबो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ लानानै दिनै जोंनि दाबिफोरखौ लानानै आसाम सरकार आरो गभर्नरजों थाबैनो सावरायनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामदों। आरो दिनै बेसेबांसिम समहालागै दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भिसिखौ बोखारागौमानि आरो दिनै जों न्याय मोनागौमानि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो हेफाजाब होगोन। आरो जोङो दिनै फरायसाफोरनि भबिसतखौ लानानै जेरैखि जाया गभर्नरखौ जोङो दिनै सोंखारिगोन। दिनैसिमहालागै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे समस्याखौ लानानै दिनैसिमबो खोनासङाखै आरो बे खोनासंनायनि फिथाइखौ दिनै जोङो होगोन। आरो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो बुंदों जे थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै जोङो 11 नैबे अक्ट'सिम जोङो सोमावसारगोन। आरो बे समसिमहालागै जोंनि दाबिफोरखौ जुदि खोनासङाब्ला दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो क'क्राझार जिल्ला आरो जोंनि
जोंनि बिटिआर ओनसोलनि जिल्लाफोर जुथाय जों सावरायलायनायनि गेजेरजों बिनि फिथाइखौ जोङो जेरैखि जाया मोननांगौनि थाखाय जि हाबाफारि लानांगौ जोङो गोब्राब हाबाफारि लानो थाखाय जोङो बेखौ थाम थिम खालामदों आरो सम बायदियै जुदि बोखाराबा जोङो बेखौनो बुंगोन बिटिआरनि सीएम बिथाङाबो जोंनि सीएम बिथाङाबो जोंनि आन्दोलनखौ लानानै दिनै गभर्नर बा आसाम सरकारजों सावरायनाय थाबैनो जुदि फिथाइ थायनाय बायदि जुदि नङाब्ला जोङो फैबाय थानाय समाव जेरैखि जाया जोंनि रायजो राजा जोंनि फरायसा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानैबो जोङो दिनै सावरायनो गोनां दङ बेखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौनो दिनै फोरमायदों दा जोङो जेखियानो जाया जोंबो मिथिगौ बिथांनि बिबाना बारा गोबाव गैला होननानै जोङो मिथियो नाथाय अब्लाबो जोङो गोलाव समनिफ्राय जोङो बे दाबिखौ खालामबोबाय थादों जे बिथाङा जे बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि भिसि लाइसम लादु सिंहआ जि कलेजखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बै रांफोरखौ जाख'नायनि अजद जों बेखौ गोलाव समनिफ्राय जोङो बुंथिबोदों आरो दिनै सीएम भिजिलेन्सआबो दिनै बिथांखौ दिनै एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनायनि गेजेरजों बिथांखौ दिनै दसि होनानै दिनै फोरमान खालामदों नाथाय दिनै गभर्नर बिथांमोना दिनै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि लाइसम लादु सिंहखौ दिनैसिमबो जे बोखारनांगौनि थाखाय जोङो आन्दोलन खालामबोबाय थानाय नुदों जोङो नाथाय जोंखौ नुदों नाथाय बिथाङा दिनैसिमबो जोंनि आन्दोलनखौ गुरुत्व होआखै बिनिखायनो जों दि समसिमहालागै दिनै धर्नाखौ खालामनो थाखाय दिनै थाम थिम खालामदों बे समसिमहालागै जेरैखि जाया लाइसम लादु सिंहखौ बोखारनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामगोन आरो बे समसिमहालागै जुदि बोखाराब्ला जोङो उननि समाव जोङो थिग खालामगोन जे जेरैखि जाया जों लाइसम लादु सिंहखौ बे इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ जों बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय रेडि जानानै दङ मोनसे खावलायनाय एसे जोंनिया समा गोलाव जागोन बेनिखायनो एसे गुवार गुवार जिराय बयबो हौवासाफ्रा ओरैबो थाङो